रामोन दा गुमै बिजुलिनि थाखाय गांसे दख'ना बायना होगोन र' आं फुजायाव। नों होआबाबो जागोन दे। नों होआबाबो जासिगोन। आंनो होगोन दे। बेनो दख'ना नांगौ, लंपेन्ट नांगौ, गस्ला नांगौ, मायबा फ्रक नांगौ, मेक्सि नांगौ, आंनो होजोबगोन। होबानो जाबाय। औ नोङो ना, नों जेबो टेनसन लानाङा, आं दङ ना। नोंनोबो नांगौबा बुं गुमै, आं बायना होगोन। नोङो आंनो सानफ्रामबो एसेबां गोथाव गोथावबा ओंखाम ओंख्रि संना होयो। नोंनोबो होनांगौ थर' आङो। आरो बिगुमैबावसो, बिगुमायानो जाखासिगोन ओरैनोबाबो। नांलाया दे, आंनो होलायाबाबो जागोन। लाजिनाङालै गुमै, आं नोंनि बैनायसो। बैनायखौनो लाजियो सोरबा। नांलायालै टिल्लु फंबाय, आं ओरैनोबाबो फुजायाव गस्ला गोदान गैयाबाबो जायो, आं बोरायफोरजोंनो नायलाबायो। है, बोसोरसेयाव खेबसेल'सो फैयो फुजाया, दुर्गा फुजाया। नों टेनसन लानाङा दे गुमै, आं बायना होगोन। बे साला हारामजारि लैथोसेया फन हरलायबायानो। रिसिभखौनो खालानि र' इसे रायहरनि। आरो बिजुलिया वेटिं मोनबानो हरगोन होनना बुंखादोंमोन ना। थाथोलै साला, आंनियासो लेथाया जोबना थागोन। औ, रायना होथोंसैलाय। मा खालामदों? आं बिजिथ' दोन। मा बिजि? मा मावदों नोङो बुंनाय? मा मावदों मा मावाखै गासिखौबो खिन्थाजोबनांगौ नामा? नों मानो बेफोरबायदि मा टिल्लु? नोङो आंखौ मानो बेफोरबायदि खालामबाय दङ? सोरनि थाखाय नोङो आंखौ सिया खालामगासिनो टिल्लु बुंनाय? रावनिबो थाखाय नङा, नोंनो आंखौ रागा फोजोंबाय थायो नालाय। फार्स्टनिफ्राय खिन्थाबाय थानांगौ, ओरैबायदि माने सोग ना। रावनिबो गार्लफ्रेन्डआ बेफोरबायदि सोग खालामालै। सोगालाय एसेबाबो खालामखानांगोन, मानोना नों आंखौ ओरैबायदि खालामोना। नोङो बेफोरबायदि नंनायानो थाङामोन टिल्लु। मा जामारदों बुंनाय? आंहा मायबाफोर गोरोन्थि जादों नामा? नों बुंनाय आंखौ मा गाज्रि मोनदों? बुंबायानो माथो, नों आंखौ बांद्राय सोग खालामबाय थायो। आरो आं बिजि होनना बुंदोंना, दा दोननांगौना दोननाङा नोङो? दोनहा आङो। प्लिज नों अननानै मोजाङै रायज्लाय। मा खालि आं फन हरबाल' बिजि आरो दसेनो ब्लक खालामना दोनो। बांद्राय बेफोरबायदि खालामबाय थानाङालै नों लैथोश्री, एसे बुजिनांगौ मानसिया। आंनिख्रुइ नोङो बोसोरबा नामा देरसिन, थेवब्लाबो नोंहा जेबो मेलेमानो गैया माथो खर' माथायाव। आंथ' नोंनिख्रुइ एसेबां उन्दै, आंनासो बांद्राय गियान दंसिनो माथो। आरो बांद्राय बेफोरबायदि बकिबाय थाबालाय ब्लक खालामजाखागोन। ना ब्लक खालामनांगौ? दोनगोना दोना नोङो? अननानै आंखौ ब्लक खालामनाङा। थेवब्लाबो आंहा माबाफोर गोरोन्थि जादोंबा बुंना टिल्लु। नों आंखौ मानो बेफोरबायदि खालामबाय दङ? नोङो आगोलनि बायदि 1%बो नंला। मा पारसेन्टनि जालायखौ आरो खोथायालाय? दोन, आंहा खामानि मावदों, आं आजिखालि खामानि मावोथ'। दे होमबालाय उनाव हर। दे जागोन दे, दोन। फंबाय, नोंखौ बै लैथोश्रीया जोबोद मोजां मोनोना? मोनालै बियो आंखौ मोजां, खालि सोगल' खालामबाय थायो। सोग खालामनाय माने आरो फंबाय, नोंबो बिजुलिजों रायज्लायबाय थायो नालाय, दाथ' आरो मोजां मोनबावबायसो। माने बिबो हमना मोनदांदों नालाय, बिनिखायनो बुंबाय। थेवब्लाबो आं फार्स्ट टाइमावथ' बिजुलिखौ मोजां मोनाखैमोन ना। बियो बांद्राय सोग खालामनायखायसो आं रागावनो लाबाय बेखौ। बिजुलिजों रायज्लायबाय थानायावनोथ' नोंखौ वेटिं मोननानै सोग खालामदों बियो फंबाय। नोंसोरबो आरो गोबाव रायज्लायबाय थायोमोन नालाय, बिबो गोबावैनो वेटिं मोनबाय थायोमोन नोंखौ। बेनिखायनो सोग खालामदों बेबो। फंबाय, होमबा नोङो बिजुलिखौसो लाबोसिगोन ना? जेनेबा दाथ' लैथोश्रीखौ नांखालाबा नोंनो? ओहो गुमै, नांला आंनो बेखौ। आरो बैसोआवबो आंनिख्रुइ देरसिन बियो। सोरबा नामा गिदिर आंनिसाय। नों सानना नायाखै मानो गुमै? हिनजाव मानसिफोरा उन्दै जानांगौलै हौवानिख्रुइ, नङाबा बुरेरै नुगोन माथो, समायनायानो नङा उनाव। दा बै लैथोश्रीखौ आंजों हाबा जाबाथाय आंजों समायनाय नङा, बेखौ बुरेरै नुगोन। आं आरो सेंग्रायैनो थाबाय थागोन, मानसिफोरा आंखौसो बेसेबा लाजि फोनांगोन। फंबाय, नोङो होमबा सिगां गोसथोनाय टाइमाव बेफोरखौ सानाखैमोन होमबा? सानाखै माने साननाय फैयाखैमोन बेफोरखौ। जेनेबा एसे उन्दैबोमोन नालाय, दा आरो एसे बुजिनो हानाय जाबायना। 7 बोसोर सिगां मोजां मोनदोंमोन, 7 बोसोर सिगाङावथ' आं एसे उन्दैमोन ना। दा होमबा बे लैथोश्रीया मा जागोन फंबाय? मा जागोन माने गुमै, मोनगोन ना बेबो। आंखाल गैया सेंग्राफोरनि। दे गुमै, ओंखामा संदो, उखैहांबायानो आंखौ। दे जागोन दे। दिनै 2000 फैसा मोनलायसिगोन आंहा। गोबाव सम जाथारबायमोन दे फैया। फैनोबो दा बोरै, आंना हौवायानो न'आव थाबाय थायोना। खामानि गैया दामानि गैया, दासान्दि न'आवनो थाबाय दंना, बेनिखायनो सान्सखौनो मोना।
अबावथ' माथो दासिमबो मोनफैयाखै मानसियानो दहायनिफ्रायनो आंहा नेबाय दङ देलायलायनानै आंना नै दा मेकआपआसो खाजोबसिगोन ओरैनोबा गरम मेकआपआ गोलोमदैजों बोहैफाजोबसिगोन बे डार्लिं आयौ नोमफाया मिनिदों माखौबा बादावखांदोंमोन आं आंखौनो बादावबाय आरो डार्लिं बादावाबा शुरू करे ओमफ्राय बेदरालाय बेदर जानाय थाव लाबोनो होनाया मानो लाबोआखै आया बावबायलै सना दा दसे थाना थांगोन दे ओरैनोबाबोथ' नोंनिया हौवाया दिनै फैखायाना दिनै सानसेया नोंजों थागोन आङो ओरैनोबाबो बांद्राय टाइम जाखायाखैब्रा 8:30ल'सो जाबाय गोबाव जागोनहाय बिदिबा थांलायग्रो नाङा सिगाङावनो खामानिखौ मावग्रोना लानि आयौ हाबाब एसेबां आथुर जायाबा बेसेबा गोबावनि उनावसो नोंखौ दिनै लोगो मोनदों दिनैसो मोनजासिगोन नोंखौ फैदो सोरनिबा फन फैदों डिस्टार्ब फनफोरखौ बन्द' खालामना लालै सुसुब खालामना ला र' हौवानिसो फन फैदों खोमा हेलौ मायो बिफा बिमा दिनै थानाय जायासैलै थांबाय दं आङो मायो मानो थानो हाया थानो होननानै थांदों नोङो सोरा लोगोआ दिनै न'आवसो थांनो नागिरदों आंनिया मा ओमफ्राय फैबाय नामा नोङो फैबाय दङ औ थांबाय दङ आङो बेसेसो मोनफैखो माबा मोनफैथारसिगोन नामा मोनहैथ'वा मायो मा जादों माखौ इसेबां शक जाखो नोंहालाय शक जानाय माने आं ओंखाम संनायनि बाथ्रा दङना आं माने ओंखाम संबायानोमोन संनानै जाबायानोमोन बेनिखायनो आरो गथ'फोराबो गैयाना दिनै बिबै लायनाव थांबाय बिबै फैदोंमोन नों थांखांनायनि उनाव ओमफ्राय आङो थांगोन होननायखाय हगार हरबाय दे जेबो नङा दे आङो थांनानै संना जाहैगोन दे नों बेसेसो मोनफैखो होमबा बेसेसो मोनफैखो माने मोनहैसिगोना दे बारा गोबाव गैला बिदिनो 10 मिनिटनि उनाव मोनहैसिगोन मा होमबा नों फैमारदों आरोना थगायाखैथ' नोङो माखौ थगायनो आंलाय थांगासिनो मा ओंखाम संनो बाथारबाय नामा नोंलाय आं होनदोंना आं संना जागोन होननानै नङा माने आजिखालि आरो दिनखालफोरा मोजां नङाना नों फैगौ मानि माथो 9थासो जागोन गारिखौबा दा मोनगोन ना मोनला मा गारिखौबा मोनगोन ना मोनला गारि मोनबायानो गाखोबायानो आंथ' आरो बेलेग गारि सोलायबावनांलाना दे होमबालाय दे फै गौदा थाबैनो थांदो अबावबा मोनफैगोन मालै गेला आंखौ लिंनानै साला माथो नोंनि हौवाया फैयानो दिनै नोंलाय माथो खोनाजोबखादोंआनो भलिउमखौलाय बारायना होखादोंआनो माथो आंलाय आंनाव सोंबाय थानांला थांदो थाबैनो नुबा मा जागोन साला मुडखौनो गाज्रि खालामना होबाय फैसा होलांदो मानि फैसा मा मावनायनि मा जाहोनायनि फैसा नांगौ खामानियानो जायासै बेयाव फैसा नांगौ साला आंखौ लिंनानै थै साला आंसो ओरैनो फैगारगारबाय थांसै आं दे सरि गौदा मालाबा फैनो हागोन दे दानो थांदो थाबैनो थांदो बे साला बैथाला हौवाया फैसा 2000 मोनगोनखौबो लस खालामना होबाय आरो बेदर मोनजागोनखौबो मोनजायै खालामना होबाय आं दा मा खालामनो आंनि फारसे एसेबो अननायानो गैला आंखौ एसेबो मोजांखौनो मोनला दिल्लुआ थेवब्लाबो आं मानो बेखौ दाबो नागारनो हाया आंखौ एथ'ग्राब सेया खालामबाय थायो बियो थेवब्लाबो आं मानो हरालासिनो थानो हाया नङा मा सानमारखौ बियो आंखौ नागारनो सानमारखौ नामा बियो दङबा दङ होनना खिन्थाना लानांगौ जेबो बुङाबो खालि खामानि दं आं बिजि बेफोरबायदिल' बुङो आरो रायज्लायनायफोराबो रागाल' सानसेबो मोजाङैनो रायज्लायला दिल्लुआ जुदि आंखौ ब्रेकआप होयोबा आं थांना थानो हानाय नङा
मा मोखांखौ लानानै थांना थाबावनो दे आङो बेखौ एसेबां 7 बोसोर मानि नेबाय बेखौ आं रावजोंबो थाङाखै बिनि थाखायनो गावगायानो आंखौ फाग्ला रखम मोजां मोनग्रोदोंमोन दा बिनो आंखौ नांला मा होननानै थांना थाबावनो आं बे बुहुमाव नांला खोमालाय आंनो बे जिउखौ आं फोजोबना लागोन आं सुइसाइड खालामगोन आं सहायना थानो हानाय नङा आंखौ जुदि बेफोरबायदि खालामबाय थायोबा आं सहायनो हानाय नङा लैथोस्रि आदायालाय मानो फैखो लैथोस्रि आं नोंखौ दाखालिनिफ्रायनो नुगासिनो नों दुब्लिथिंजाय फैनानै सोरजों रायज्लायबाय थायो रावजोंबो रायज्लायाथ' रायज्लायो लोगोफोरजों रायज्लायो आरोहाय नंगौना नोंबो आंबायसि जानाङा आरो मिन्थिबाय सानसे समाव नुवाखै आं माबायसिमोन दाबोसो मोजाङै सानबा फारसेनिफ्राय सानबाथाय माने बोरैबा मोनखाङोआनो आङो है आदा आं नोंबायसि जायाहाय मा आं रावखौबो मोजांखौनो मोना आं लोगोफोरजोंसो रायज्लायो आदा मोजां मोनबाबो गारनो हानाय बायदि मोजां मोन दै फाग्ला फाग्लि रखम मोजां मोननाङा फाग्ला फाग्लि रखम मोजां मोनो खिन्थु एकदम गाज्रिथार दै उनाव फस्थायनांगौ जायो नों माने जाय सेंग्राखौ एकदम थार गोसोजों मोजां मोनोना बै सेंग्राया जुदि नोंखौ धोखा होयोबा सहायनो हाया आंनो माबायसि जादोंमोन बेनिखायनो बांद्राय टेनसन लानाङा लैथोस्रि मारगलि आं बेफोरबायदि नङालै आदा नों मा आंखौ बेफोरबायदि सानो नामा आं नोंबायसि नङाथ' नोंसो मिथिगौ आरो खिन्थु आं बुंना दोनखादों लैथोस्रि दा नोंसो मिथिगौ देनाय नों जुदि सोरबा सेंग्राखौ मोजां मोनदोंबा मोजां मोन थेवब्लाबो फाग्लि रखम मोजां मोननाङा मालाबाबो आं बुंना दोनखाबाय उनाव खिन्थु बुहुद फस्थायनांगौ जायो दे बिनानाव नंगौ नामा नंगौ नामा माने नंमारगौआनो आइया लिंहरदों नोंखौ मा हारसिं सारा दुब्लिथिंजाय फैबाय थायो आइया नागिरगासिनो गावगाया फनबो रिसिभ खालामाखै आं मिथियाखैमोन आदा थौ आंबो थांगासिनो दे फै दे होमबा लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय दिनै गुसुंद्राय जाबाय आरोना भिडिअआ माथो खालामबावनो आरो लोगोफोर उफाय गैया माने आंहा एसे सानाय सुनाय सोलिगासिनो आरोना थेवब्लाबो खस्थ' मस्थ'यैबाबो बानायथारदों आरोना लोगोफोर आं नोंथांमोननि थाखाय सानफ्रोमबो लाबोगासिनो थेवब्लाबो दिनै माने एसे बोरैबा मोनबायदों नालाय दिनै आं भिडिअखौ गोलावै हगारनो हानाय नंला गाबोन हगारनाय जागोन आरोना जुदि एसे मोजां मोनोबा दे होमबा लोगोफोर थाथ'लायदो ना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामबानो जाबाय थेंक इउ